हेलौ फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ नायगिरि गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै बे समाव आं नोंथांनि थाखाय माखासे गोजोनथाव खौरां लाना फैदों। दा नैबे भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे स्किप खालामालासे खोनासंलांबाय था, अब्लासो गासिबो खोथाफोरखौनो बुजिनानै मोनगोन। दा जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप मुख्यमन्त्री महिला उद्यमित्व अभियान बिनि जोंहा 10,000 रांखौहाय ग्रुपआव सोनो होननानै दासिमबो जोंहा सोनानै हराखै गभर्नमेन्टआ। दा मानि थाखाय सोनानै हराखै? जोंहाथ' डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाया मोनथाम स्टेपसिम थांबाय नङा होमबा लोगोफोर। अफलाइन गामियाव फैनानै खालामदोंमोन, माखासे बिबान गोनां माखासे ब्लक्सनि VCDC लेभेलनि बिथांमोन सोद्रोमाफोरा नोंथांमोननि गासै डकुमेन्ट्स भेरिफिकेसनखौ मोनथाम स्टेपसिम खालामदोंमोन। दा मोननो होनबाय थायो, दासिमबो मोनाखै। जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा 10,000 रांखौहाय ग्रुपआवहाय दा माला मोनगोन, माला मोनमारगोन, माला होमारगोन जोंहा आसाम गभर्नमेन्टआ बिनि सायावनो गोख्रोङै बिथाङा माखासे खोथा बुंदों निउसनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोना बिथां आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया मा बाथ्रा बुंलांखो मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो खोनासंबानो जाबाय। दा आङो लाइभ नोंथांमोननो बे भिडिअखौ ससे क्लिप खालामना होनि, अब्लासो नोंथांमोना बिसास खालामगोन, फोथायगोन। दा नोंथांमोना बेखौ भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। लाख মহিলাই আবেদন কৰিছিলে। এটাকৈ পৰীক্ষা কৰোতে অলপ সময়ৰ প্ৰয়োজন আছিলে। ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চ মাহত আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত যিমান মহিলা আত্মসহায়ক গ্ৰুপ আছে সকলো সদস্যাৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকা জমা হ'ব। এই প্ৰতিশ্ৰুতি মই আপোনালোকক আকৌ এবাৰ দিব খুজিছো। 40 লাখ মহিলাই আবেদন কৰিছিলে। এটাকৈ পৰীক্ষা কৰোতে অলপ সময়ৰ প্ৰয়োজন আছিলে। ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চ মাহত আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত যিমান মহিলা আত্মসহায়ক গ্ৰুপ আছে সকলো সদস্যাৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকা জমা হ'ব। এই প্ৰতিশ্ৰুতি মই আপোনালোকক আকৌ এবাৰ দিব খুজিছো। दा नुबाय नङा होमबा लोगोफोर, नोंथांमोना खोनाखाबाय। बिथाङा जोंहा CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय मिडियानि गेजेरजों मा बुंलांखो। बिथाङा बुंदों दा जोंहा फैबाय थानाय नैबे दाथ' फेब्रुवारि मासावहाय गेजेर नांबाय नङा होमबा। दा नोंथांमोना जायफोरा सेल्फ हेल्प ग्रुप महिला मुख्यमन्त्री उद्यमित्व अभियाननि गेजेरजोंहाय बिथाङा आइजोफोरनो ग्रुपआवहाय 10,000 खरि होनो होननानै बुंदों। दा बिथाङा माला होगोननो बिथाङा मिडियानि गेजेरजों फोसावना होबाय, डिक्लेयार होखाबाय। दा लाइभ नोंथांमोना नुखाबाय। दा बिथाङा बुंदों फेब्रुवारि आरो मार्च, फेब्रुवारि नङाब्ला मार्च, बे मास मोननैनि गेजेर खन्द'आवनो बिथाङा होगोन होननानै रोखा फाइनाल डिसिसन खालामबाय आरोखि। मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावना होखाबाय। दा नोंथांमोनाबो नुखाबाय, खोनाखाबाय बिथाङा मा बुंलांखो मिडियानि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौ गैया। जायफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर, नोंथांमोना मुख्यमन्त्री उद्यमित्व अभियाननि जायफोरा 10,000 फैसाखौहाय मोननो थांगासिनो दं, नोंथांमोना धैर्य खालामनानै थालायदो। दा नोंथांमोननि गासै डकुमेन्ट्स भेरिफिकेसन फाइनाल साबमिटआहाय मोनथाम स्टेपआवहाय बारलांखाबाय, जाजोबखाबाय, गासिबो फाइनाल जाजोबखाबाय। दा फैसाखौल' बाखिखिनि सोनांसिगौ, बेल' थाबथानानै दङ। दा बेखौबो बिथाङा CM बिथाङाहाय मा होनखो फोसावना होखाबाय आरोखि। बे मास मोननै फेब्रुवारि नङाब्ला मार्च, बे मास मोननैनि गेजेर खन्द'आवनो बिथाङा नोंथांमोननि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौहाय बिथाङा सोना होसिगोन आरोखि, सोना हरसिगोन बयनोबो एकाउन्टआव। दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनानै लाग्रोखा, गावबा गावनि एकाउन्टखौहाय आदारजों बेंकजोंहाय लिंक खालामना लाखाबानो जाबाय। जुदि नोंथांनि आदाराहाय बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथाङा बेंकआवहाय थांनानै नोंनि डकुमेन्ट्सखौहाय साबमिट खालामनानै नोंथाङा बेंकनि सोद्रोमाफोरखौ
आधार कार्ड लिंक बानायनानै हरनो थिनबानो जाबाय अब्लानो बिथांमोना नोंनि बेंकजों आधारजों लिंक खालामना हरगोन अब्लानो नोंथाङा जेबो टेनसन खालामनांगौ गैया नोंथाङा बे खामानिखौल' थाबैनो मावनानै लाबानो जाबाय जुदि नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला फैबाय थानाय जोंहा फेब्रुवारि नङाब्ला बे मास मोननैनि गेजेर खन्दआवनो बिथाङा फोसावना होखाबाय डिक्लेयार होखाबाय 10,000 खरि मुख्यमन्त्रि महिला अभियाननि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि रांखौहाय बिथाङा ग्रुपाव 10,000 खरि हरसिगोन आरोखि सोना हरसिगोन दा नोंथांमोना दानिया गासैबो खोथाखौ मिथिनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोना गासैबो बाथ्राखौनो बे भिडिअनि गेजेरजों गासैबो बुजिबाय जानांगौ दानिया नोंथांमोना गासैबो अके जाबायब्ला क्लियार जाबायब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे गासैबो नायगिरि नोंथांमोन लोगोफोरा जायफोरनाखि मुख्यमन्त्रि उद्यमित अभियान सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बे भिडिअखौ नुनानै माखासे मावनांगौ खामानिफोरखौ मावना लानो हायो आरो धैर्य खालामनानै मेगन मेसेबनानै थानो हायो फैसा मोनसान्दि दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायदो आरोखि बिनिफ्राय जोबथारनायाव आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोनहा नायगिरि नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो नोंथांमोना बे आंनि डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान सरकारि लन राङारि अनसुंथाइ जब्स बायदि बायदि डिजिटेल खौरांफोर नोंथांमोना इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय आं बेखौनो लेटेस्ट लानानै फैनाय जाबाय स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं नाइस टु मिट इउ बाय बाय एन्ड टेक केयार